Bohogo tirmar kotorma angzagui jibi sakhamno klaijak bukhu Rosmi Jamatia. Abono thangi naikha Kasam Minister Mehul Kumar Jamatia tei bin logi song. Belakeno hambai जों तिनी अरो जीबी हॉस्पिटल सपैलाइजा मेन कारण हंखाय रश्मि जमातिया थानाय मासनि 24 तारिखो बिनि बहग टिउमार रंगै जों बनो भर्ती मा खलाइजा बो बेसिकली आन पारानि चिन पारानि हंके बिनियावबो डाक्टर नि सामानि मते बिनि किसा ओभारसाइज जोंनि थांगा टिउमार बेलाय खतर रंगै थांगा बेलाय रिस्किंयै दङ आबुनि बागै जों बो वाना लाइजा बिनि तिन ऑपरेशन नंनानि बिनि नकनि बरक दङ बिन मा दङ बिनि मामि संरक दंबायो ते चिनि पारान बरक दंबायो ओंखाय जास्ट जों काइटनि थानि सुरिनाय ते लुकुरंना कबकनाय बिनि बागै किसा सुरिनानै थुं कारण बोचराय बिनि मात्र 18 इयर्स बो कॉलेज नि स्टूडेंट ओंखाय जाते काम करन खलाय बिनि ऑपरेशन सक्सेसफुल थुं आबनो जों काइटनि थानि सुरिना बागै आं जत्त बरनो कबक मं याफाना मजो हामबाय जतन फंका हाम तिनि सिङरो जीबी हॉस्पिटल चिनी खरकसा बेरे सीरियस पेशेंट दङ रुगि दङ रश्मि जमातिया बनि बयस 17 বছর 18 বছর ब कॉलेज पराय दंमानि किन्तु फियाबा बेलाय खेने कपाल हामया ब रां पैसा करिनि बागै ब चिकित्सा हाम खायजाक माया ब बहु टिउमार रंगै प्लाय 9 मास सायंखा बनो ब कुनो चिकित्सा खायमाया आबनो जों नुगुय जों आंनि जे थांखा पाराव बनो नुखांखा नां लगो बनो जीबी तय फैखा ता प्राय 17 दिननि परेव बनो ताबुक जों ऑपरेशन खायनाय दिनै ऑपरेशन डेट आं जतन कयनाय बनि बां सुरिनि बागै जि रश्मिनि बागै जों सुरि लायनाय तामखे ऑपरेशन खायनाय बागै बलायनि रिस्क दङ बनि बहु टिउमार बलायखने कतरमां दंखा ब टिउमार न ऑपरेशन खायांखाय बनो जों थांना रोगमालिया आबनि बागै जों जतन चिनि खागोनां बरक रक जों सुबालायखा ता आं कयनाय बनो जतन बनि बां सुरि बायदि ते सुबालायनि बागै आं कयनाय तामने केचिन बरक माय गोबां मा पारा रगो कामखौ चिकित्सा खालायजमाया रां पैसा बियालनि बागै कामखौ चिकित्सा खालायमाया आबनि बागै गोबां मा बहाय बरक दङ चिनि बरक बेलाय बिरमान कागिया चिनि कपाल हामयानि बागै चिनि तिब्रा राज्यआव माय गोबां मा रोगि दङ बेसेबां तिनि तुइ गाहाम मानुंयानि बागै माइ गाहाम माचानि बागै टिउमार बरक फाय दङ तुइनि रोगिरखौ फाय दङ आबनो तिनि जों बनि जीबी हॉस्पिटल र मेडिकल कॉलेज बनो तिनि ऑपरेशन खायनाय ताबो ते स्राब थाने बिसिङनो बनो जों ऑपरेशन खायनाय बनि बागै जों जत्त नां कयनाय चिनि खागोनां बरक न चिनि रश्मि जमातियानि बागै सुरिनि बागै आं कयनाय हामबाय।